साख्रिखौ गोजोननाय मोनाखै माने पारमानेन्ट साख्रि नांथारगौ माने बे साख्रियाथ' पारमानेन्ट नङा बे पारमानेन्ट नङै साख्रिखौ लानानै बोरै फिसा आरो न'खर फेमिलि बिहाव आरो न'खरनि गासैबो न'नि मानसिफोरखौ लानानै आं बोरै बेखौ सोलिलांनो हागोन आं बेखौ आसाम सोरखारनिफ्राय आङो खावलायहरनाय थाबाय आरो आं बे साख्रिखौ लाबाबो आरो आंनो जेब्लाबो न्यायखौ नांथारगोन अराय सम आरो आङो साख्रिखौ आरो आङो पारमानेन्ट नङाबा आङो मानिनो हानाय नङा पारमानेन्ट साख्रिखौ आंनो नांथारगौ आरो आंनो पारमानेन्ट साख्रिखौ आं मोनबाबो न्यायखौ आंनो नांथारगौ अराय समबो बेखौनो आं आसाम सोरखारनिसिम खावलायहरनाय थाबाय न्यायखौ दासिम सफैथ'वाखै गासिबो सफैयाखै खावलायनो साननाया जोङो दाख्लि साख्रि बाख्रिनिखौनो आं बुंग्रोनानै लानोसै दिनै फिसानि खामानिया जोबनानै थांबाय दा बावहाय मानसिफ्रा बुंदों साननै सानथामल' थासिगोन साख्रिया थाब लाय होनना बुंदों दा जोङो बे साख्रिखौ लानायनि सिगां जोङो आजावनो होननानै बुंदोंमोन दाख्लै समाव खिन्थु आङो बे साख्रिखौ आंनि गोसोआव साननायाव खिन्थु आं बेखौ आजावथ'वा दा जोंहा जे जायगायाव बे फिसाया मुंख्लं जानानै थांदों बे फिसानि जाहाथे बुथारनाय आसाम सरकारनि पुलिसफ्रा बुथारदों बे बुथारनायनि इनाय दिनै साननाय बिजिरनायखौ मोनागौ मानि आं बे साख्रिखौ लानानै मा गोजोन आंनो बे इनायखौ दिनै जोंनि जाबोथिव बर' जेखि आफादानो जाया मानो दा मदद होनाय दङ खौसेथि बर' रायजोआ बयबो खौसेथि जानानै सांग्रायखांदों दा आङो बे बिसारखौ मोनागौ मानि आं जिखि साख्रियानो होआ आं साख्रिखौ गनायनाय नङा बिसार आसारखौ आंनो नांग्रोगौ खुद्रिनो साननाया बेनो आंनो इनायखौ नागिरनानै होनांगौ आसाम सोरखार बे बिटिसि सोरखार बियो आङो जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि न'खर मोननैनिबो जानानै फंसेल' खोथा बुंनो सानो आरो बिसोरखौथ' नंखाय इनकाउन्टार खालामबाय नोंहा बिसोरखौ साजायनानै गावथारबाय आरो बेखौथ' जोंनि बिटिआरनि मानसिफ्रा खालामाखै आसाम पुलिसासो गावथारनाय जाहैबाय बेथ' दा बिनि थाखाय न'खराव बयबो गाबखांदों जनक कुमारनि होन जोंसार मुसाहारिनि होन दिनै बिसोर सानैनि न'खरनि मानसिया न्याय लुबैदों बिजिरनायखौ लुबैदों मानो गावखो मानो गावथारखो दाथ' बिटिआर सक्ति जानानै बेबायदि बर' फिसाखौ बुथारनो मोनला थै मोनसे गनो मोनला बयबोथ' बेखौ मिथिगौ दिनै अब्लाबो मानो थाखाय गावथारदों बेखौथ' सरकारा जोंनो देखायनांगोन सोर गावा मानो गावा बेखौथ' जोंनो नांगोन दा बेनि थाखायनो जों जास्टिस खालामगोन जेब्लासिम जों न्याय मोना अब्लासिम जिरायनाय नङा जों अरायबो बेखौहाय नागिरबाय थागोन आरो बेबायदि साख्रि होनानै जोंखौ मालाबाबो थगायनानै दोननो नाजानो नाङा आरो बेथ' मोनसे सरकारि साख्रि नङा सरकारि साख्रिबाबो जों एसेब्लाबो गोजोननाय मोनगौमोन दिनै सरकारा जोंनो बेबायदि होबाय होननानै नाथाय मा बियो मा होनो बेखौ केजुवेल वार्कारसो अब्ला बेखौ लानानै बियो दिनै बेहा फिसाय गैला गोमा जाबाय बिहाव दङ गथ' गोरलै दं मारै सोलिलांगोन गावनि संसारखौ बोरै दालांगोन दिनै जेबो थाइसे थाखाबो खामायनो रोङा बोरै दालांगोन बेखौ साननानै नायनांगोन आरोना आरो बयबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै जास्टिसखौ नागिरनांगोन आरो मालाबाबो मोनसे खोथा ओंखारगासिनो इउटुबफ्रावबो जों नुगासिनो बिपिएफ इउपिपिएल बिदि खोथा बेयाव माब्लाबाबो पार्टिनि खोथा लाब पलिटिकेलखौ दासो आरो बेयाव बयबो गाबखांना नायनाय अब्ला बुजिगोन जेब्ला जोंनि न'खराव जागोन जेब्ला सोरनिबा न'खराव जागोन अब्ला बिसोरबो बुजिगोन जे मानो बेबायदि जादों दिनै मानो बिदि जालांखो बेखौनो रायजोफ्रा गासैबो गोसो मोनसे खौसे साननानै ज' जालायनानै बिसोरनि न्याय नागिरनायखौ हेफाजाब होनांगोन आरोना जोंबो ओंखारगोन बयबो ओंखार आरो बेयाव नों आं बेबायदि होनलायना थालायनो नाङा आरोना आंनि बुंनांगौआ सरकारनिसिम बुंनांगौआ बेनोसै जनक कुमारनि बिदा बिथांमोनाथ' सरकारनि मानसिफोर पुलिसफोरजों बुथारजाबाय बा गावथारजाबाय बेनि नामाव जोंनो साख्रि होदों साख्रियाथ' आरो पारमानेन्टबो नङा बियो दाथ' बे साख्रिखौथ' लानानै जों न'खर खुंलांनो हाया बिमा बिफाखौ खांलांनो हाया आरो आसाम सरकारनि सायाव जों बेखौनो खावलायो आरो जोंनि खुद्रिनाया बेनो जोंनो बे फंबाय सानैनि जनक कुमार आरो जोंसार मुसाहारि
बिथांमोननिखौ मानि थाखाय बेबायदि बुथारदों जोंनो बिनि थार बिजिरनायखौ नांगौ आरो न्यायखौ नांगौ जोंनो। खुलुमबाय। जोंनो नैबे आंनि बियादै जोंसार थैनायनि नामै जेरैबाबो न्यायखौ नांगौ। बिनि उनावसो जोङो माबाखौ साख्रिखौ लानाय जागोन। न्यायखौ जेरैबाबो सिगां नांग्रोगौ जोंनो। एसे आंनि बुंनाया।